जि बुस्थुखौ नों हायाब्लाबो जुजिबाय थायोब्ला सानसे समाव हाखायो माने हाखागोनसो आरो नोङो जेरैबायदि नों साइकेलखौ नों सालायनो हायामोन जुजि खैबार गोलैयो 10 बार 20 बार दिनाव खननै खनथाम गाहाम गोलैयो बेनिफ्रायसो जों मा हालांनाय जालाङो खेबसेयाव थायाना जों 2 माह 3 माह 6 माह गाहाम लायो बिनिफ्राय जों मा हालाया जालाङो बेफोरबायदिनो जों एगजामखौ जुजिबाय थायोब्ला दा मेट्रिक आनजादखौबो जेबो नङा बे नोंथांमोननि थाखाय एरैनो पास खालामनो हागोन टेनसन लानो नाङा आरो माबाफोर नोंथांमोना प्रब्लेम गोलैयोब्ला आंखौ सोंहरब्लानो जाबाय आं एसे एनै मावफुंथायखौ होगोन सलुसनखौ होगोन नोंथांमोननो फंबाय बिनानावमोनखौ आं बुंहरदों जाय बिथांमोना रिजाल्टआ एसे गाज्रि जाबाय गोबां सुबुङानो बुंगोन रिजाल्टआ गाज्रि जाबाय लाजिसो फोनांनो नागिरगोन बेफोरबायदि खालामना गामिनि सुबुंफोराबो बिथांमोनखौ बुजायसो नोंथांमोना मा मायाव फेल जादों मा मायाव गाज्रि जाखो रिजाल्टआ हामा जाखो बेखौ सावरायनानै आइडिया हो नेक्स्ट टाइमाव बोरै हागोन बिथांमोना खायसे खायसे मा जायो एगजाम फेल जाबाय आं फरायला आं होननानै गारनो नागिरो बिथांमोनखौ एसे बुजायबानो जाबाय गामिनि सुबुंफोरा बा न'खरनि सुबुंफोरा बेफोरबायदि नङा उनाव जोङो फरायनो नांथारगौ मेट्रिक पास जाथारनांगौ मेट्रिकल' नङा हायार सेकेण्डारिखौ पास जाथारनांगौ हायोब्ला BA डिग्रिखौ फरायनांगौ डिग्रि होनबा नोंथांमोना बुजि मोनद्रायो डिग्रि माने जों आर्ट्सआव लानानै डिग्रि पास खालामोब्ला बेखौ BA बुङो आरो साइन्सआव लानानै पास खालामोब्ला बेखौ BSc बुङो आरो कमार्सआव लानानै पास खालामोब्ला बेखौ बुङो BCom बेयालासे फरायथारनांगौ माने गेदेर साख्रियाव जों एप्लाइ खालामनो हानाय चान्सआ बांसिन जायो सरकारि साख्रिनि बाथ्रा बुंदों आं ओमफ्राय नोङो आरो कमार्स लाइन फरायोब्ला नों कम्पानिफोराव नों खामानिनि टेनसन गैया जायो गोबां सुबुंफोरानो जेबो प्रेक्टिकेल नलेज गैया नालाय बेनिखायनो हाया माने प्रेक्टिकेल नलेजफोरा मायाव मोनो मिथिगौ साइन्सआव मोनो आरो बे कमार्सआवसो मोनो बांसिन ओमफ्राय इंलिसावलाय नों इंलिस रोङोबालाय मोजां जायो अब्लानिया नों कम्पानिफोराव माबा माबि रिसेपसनिस्ट माबा माबिफोरखौ मावनाय बेफोराव एसे सेलारि बारा मोनो नाथाय कमार्स लाइननि नों फरायोब्ला नों कम्पिउटार लानानै नों बाहाय एक्सेल सेक्सेलफोरखौ नों रोङोब्ला टेलि सेलि रोङोब्ला नोंथांखौ लाखियो कम्पिउटार थुग्रा बेक अफिस एसिसटेन्ट बा फ्रन्ट अफिस एसिसटेन्ट बेफोरबायदि लाखियो आरो खामानिनि थाखाय बेनिखायनो बेफोरखौ नोंथांमोना दा मेट्रिक पास जानायनि उनाव जुजिलांब्लानो जाबाय आरो पास जायाखैब्लाबो लानो हायो कम्पिउटारखौ सोलोंथारनांगौ ओमफ्राय बेफोरबायदि माबायावबो माथा मारिलांबाय थाबानो जाबाय फैसा खामायनायनिखौबो सानलांबाय था मेट्रिक पास जानायनिफ्रायनो फैसा खामायनायनि बाथ्राखौबो सानलांनांगौ जोंफोरनो दायो नै मेट्रिक पास जानायनि उनाव जों मिथियानो बोरै फैसा खामायनांगोन फैसाया मा बेसेबां गोनांथि जायो जोंनि थाखाय जों जेबो मिथियामोन हायार सेकेण्डारि पास जानानैबो जों मिथिबावासो अब्ला आं BA फरायबाय थादोंमोन बे समावसो आङो एसे हमनानै मोन्दों आरो बेबो 3 बोसोर जायोमोन नालाय दाथ' 4 बोसोर खालामनो हाबाय बे 2 बोसोरावसो आङो 1 बोसोर 2 बोसोरसो फरायनायनि उनावसो हमना मोन्दों इसेबां समनि उनाव जुदि जोङो एसे सिगाङावनो मिथियोब्ला फैसानि भेलुखौबो फैसा बोरै खामायनांगौ अब्लानिया जोङो फरायनाय लाइनाबो जोंना प्रेक्टिकेल लाइननि जालाङो ओंखायनो एसे बेफोरखौ धियान होबानो जाबाय फंबाय बिनानाव मोना आरो लोगोसे हायोब्ला नार्सिंफोरखौबो सोलोंना लानो हायो प्लास नोङो साइन्स फरायनानै बाय'लजि साबजेक्ट लायोब्ला आरो नार्सिं फरायनानै नोङो एसे बाय'लजि एक्सपार्ट जायोब्ला नोंहा खामानिया जोबोद मोजां जायो नोंथांनि थाखाय दानि दिनाव ओरैनो बिजाबल' फरायनायजों खामानि मोना बिनि थाखाय आं बुंदों आरो नोंथांमोनखौ हायोब्लालाय नोंथांमोना मा खालामनो हायो भिडिअ इडिटिं सोलोंनो हायो बा एनिमेसन सोलोंनो हायो AI सोलोंनो हायो फट'ग्राफि सोलोंनो हायो बेफोरखौ सोलोंनाया जोबोर मोजां दानि दिनाव आरो फेसबुकफोराव भिडिअ बानायनो हायो इउटुबफोराव भिडिअ बानायनो हायो बेफोरखौबो खालामलांबाय था माने फैसा खामायनायनि लाइनखौबो सानलांबाय था आरो बिजनेस जेरै माबोरै खालामो बेफोरखौबो सोलोंलांबाय था नोंथांमोना ओरैनो बिजनेस कमार्सआव फरायोबाथ' कमार्सआव बिजनेस लाइनखौनो एसे एनै मोनलांखागोन साइन्सआव फरायब्ला मेथ्सफोरखौ मोनलांगोन जोंनि बे फिजिक्सफोरखौ मोनलांगोन फिजिक्सफोरखौ फरायबा नोंथांमोना बुजि मोनखायो जानो हागौ एसे एनै फिजिक्स बाय'लजिफोरखौ बेफोरखौ मोनलांगोन आरो आर्ट्सआवबो नोंथांमोना मोनलाङो पलिटिक्स मोनगोन इक'न'मिक्सबो थायो बेयाव इडुकेसन मोनगोन इडुकेसनाव एसे साइक'लजिनि माबाफोरखौ मोनो